बे घटनाया जाफ्रामबाय थानायनि चान्सआ माने जाहोना जाहैबाय बर' मानसि आखायाव दङ लोगोआव हिनजावसाखौ मोनबोबाय जेने तेने नङाबाथ' फानहैनायनिसोमोन आइडियाया 3 लाख एडभान्स लादों होनदोंमोन लोगोआव जुदि बर' मानसि गैयाबा बेखौ हानि ट्रेपखौ बन्द खालामनो हाया खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायखाबाय जानांगौ दाखालि साननैसो सिगाङाव बर' हारि कमेडिनि सतीश ब्रादार बिथाङा मोनसे पस्ट फोसावदोंमोन जेराव सासे हिनजावसा गोमादों होननानै लोगोसे बै लांखारनाय सेंग्राखौबो हमबाय होननानै बिथाङा फोसावखादों थ' बेनि सायाव ब्रादारा फंनैसो दायो जोबोद मोजां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जेराव जोंनि बर' सिख्लाफोर एबा आइजोफोरा माबायदि गुबुन हारिजों फानजायो एबा लांजायो बेनि सोमोन्दै जोबोद मोजां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लादो मानसि हमनाय घटनाया माने मोनसे ट्रेपमोन आरोना फान्दो सादोंमोन बे फान्दो सानायाव लोगोसे बर' आइजोनिबो आखाइ दङ होननानै खोनादों गावनो बुंनानै लादों आरोना बर' मानसि आखायाव दङ आरोना बेजों लोगोसे अनजिमा बसुमतारी होननानै बै मानसिखौ जोङो जेनथेन मेनथेन हमबाय जितु हौवामोन इउपिनिमोन बे हौवाखौ हमनाय जाहैदों कामाख्या स्टेशनाव माबायाव जितु गुवाहाटी दङ गुवाहाटीनि कामाख्या स्टेशनाव हमना लाबोनानै दा रङिया पुलिस स्टेशनाबो लाखिबाय हराव दसे लाखिबाय बेनिफ्राय आरो जोंहा मुसलपुरनि जितु पुलिस स्टेशन दङ बेयावबो लानानै फैबाय दा प्रसेसा साननै सोलिबाय प्रसेसा साननै सोलिनायनि उनाव बे केसा जितु कर्ट दङ जोंनि मुसलपुरनि कर्ट दङ बेनिफ्राय आरो जितु पुलिस दङ बिसोरनि आखायावसै ना जोङो हिनजावसाखौ मोनबोबाय जेने तेने नङाबाथ' फानहैनायनिसोमोन आइडियाया 3 लाख एडभान्स लादों होनदोंमोन बेनिफ्राय आरो जुदि बेखौ हैखांनायनि उनाव आरो बाखि पेमेन्टआ जागोन होननानै होनदोंमोन आरो बै जितु घटना जालांबाय बेफोर घटनाया जाबायानो थायो जाफ्रामबायानो थायो बे घटनाया जाफ्रामबाय थानायनि चान्सआ माने जाहोना जाहैबाय बर' मानसि आखायाव दङ लोगोआव जुदि बर' मानसि गैयाबा बेखौ हानि ट्रेपखौ बन्द खालामनो हाया बे हानि ट्रेपसो ना बेखौ माने फान्दो सायो बेयाव फार्स्टआवनो हौवाया बर' जानानै रायलायग्रोयो बै बर' सिख्लाजों बर' जानानै रायलायग्रोनायनि उनाव गोदै गोदै बुंगोन बेनि उनाव बबा साख्रियावला होननानै लागोन बबा मायबा होननानै लागोन फैसानि लुब देखायगोन बेनिखायनो एसे साबधान जानाया मोजां बर' जाखांफुनाय सिख्लाफोरा जाखांफुनायल' नङा जिखि जाया आइजोफोरखौबो बिसोर टारगेट खालामो बङाइगावआवबो बेनो होनदोंमोन बङाइगाव माने 3 टारगेटमोन 3 टारगेटआ फेलें जादों फेलें जाखांनायनि उनाव जोंनि गामिनिखौ मोनदों थारमाने टारगेटआव दा बेफोरबायदि होननानै लादों आरोना दा नोंथांमोनाबो एसे साबधानै थाबानो जाबाय बे मोनसे ट्रेप बे हानि ट्रेप मोनसे बेयाव जाय गोलैयो बेयो खारग'खाया बे ट्रेपआव जाय गोलैयो बेखौ फानहरखा जाखागोन बियो जुदि न'खरनि मानसिफोरा माने सोरजोंबा खारबाय सोरजोंबा माबाय होननानै जुदि ओरैनो दोनगारोबा बे केसखौ थांथो दे जायदो थांथो आरो खायसेया मिनिगारनाया बर' हिनजाव खारदों होनबानो माने मिनिगारो बे मोनसे बिराद गोदोर गोरोन्थि डाइरेक्ट मिनिग्रोयो थारमाने मा जाहोनमोन जाहोनखौ नायबिजिरा बै जाहोना मेइन बेनिखायनो बै मिनिगारनायनि थाखायनो बिराद चान्स मोनदों बिराद गोरलै मोनदों जोंनि बे बर' हारिखौ बर' जाथिखौ माने इसोरखौ माने पटायनानै लांबाबो जेबो होना बिसोरनि हारिया मिनिसो मोजांसो मोनो होननानै बेफोरबायदि साननानैनो माने बिराद मोजां मोनो आरो बिराद चान्स मोनो बिराद नाख्रेबनो मोजां मोनो आरो लोगोसे जोंनि बर'आनो आखाइ दङ बेफोरबायदि खामानियाव बर'आनो जानानै रायलायग्रोयो बेनि उनाव बै जितु सेलार दं सेलारा बर'आनो आरो आखायाव गथायो बै बिसोरनो बुजिबायना घटनाखौ नोंथांमोना बै जोंनि बर' सिख्लाफोर बर' हिनजावफोर बिसोरखौल' दाय होबा जाया बै गुबुन जाथिदो खारनायाव दै मेइनलि मिनिगारनो नाङा प्लिज मिनिगारनो नाङा एसे सिरियासलि ला बे जितु बबा मिसिं रिपर्टफोरखौ एसे सिरियासलि ला डाइरेक्ट जुदि मिनिगारोबा बियो बिराद गोरोन्थि जागोन जोंबो जुदि दाखालि मिनिगारनाय मोनबा खारथो दे सोरबा बांगालुआ मोजां मोनदों मोजाङानो मोनदों खारदो बेफोरबायदि जुदि होननानै जोङो जना थानायबा न'आव
जों मोननाय नङामोन बे हिनजावसाखौ आरो बेयाव गोरोन्थि गैया नङा दङ हिनजावसाफोरनिबो गोरोन्थि दङ मानो होनोबा एसे एनै गोदै गोदै बुंनायावनो जिथु माइन्ड दङ माइन्डखौ माने फिदिंना लानाङा आरो निजेनो माइन्डखौ एसे दाद लानांगौ नोंथांमोना एसे साबधान थाबानो जाबाय बे मोनसे जोंनि जिथु ससियेल मिडिया दं ससियेल मिडिया मोनसे सुइट पयजन जायखौ होनो जोङो गोदै बिस बेखौ सालायनो रोंबा मोजां सालायनो रोङाबा बिराद गाज्रि बेखिनियानोमोन आंनि बुंनो गोनां खिनिया आरो बै मानसिखौ दा कर्टआ नायसिगोन आरो पुलिसा नायसिगोन जेल जानांगौ होननानै बुंदों दा मा जायो उनावसो मोनथिसिगोन दा कर्टनि आखायाव दंथ'यो आरो पुलिसनि आखायाव दंथ'यो नोंथांमोना एसे बिमा बिफा बिदा बिनानाव बिदाफोरा बा भाई बाहागि जानायफोरा एसे नोजोर हो लोगो लोगो माने मबाइल लानाय लोगो लोगो इसोर आइडि खुलियो जिथु जोंनि जाखांफुनाय माइनर सिख्ला माइनर सेंग्राफोर माइनर गथ'फोर बिसोर दङ बिसोरनि एकाउन्टफोरखौ एसे आखायाव ला नोंथांमोना बै एकाउन्टफोरनि थाखायनोथ' जादों घटनाफोरा बै थाबनो इन्स्टाग्राम एकाउन्ट खुलिनाय उन्दैयावनो फेसबुक एकाउन्ट खुलिनाय बैफोरनि थाखायनो घटनाखौ जानो चान्स मोनबाय थादों आरो बहा मेसेजखौ बहा हरो इन्स्टाग्रामाव बांसिन मेसेज हरो इन्स्टाग्रामा बिराद लेथ्रा दै बिराद हानि ट्रेप जायो इन्स्टाग्रामाव आरो गोदै बे बिराद मोजां ससियेल मिडिया पस्ट बानायना दोनगोन गावसोरनि बिराद लेभेलनि बानायना दोनगोन बेयाव एसे गलियो बाइक साखावनाय बानायना दोनगोन बाइकनि कारनि बेफोरबायदि पस्टफोर होना दोनगोन बेयावनो माने गलिलाङो आरो ना खायसे सिख्लाफोरा आरो हिन्दीवालादोथ' खायसेया रायलायानो जोंनि बर' आइजोफोरा एसे बुजिनाय जाबाय हिन्दीवालादो रायलाया बेनिखायनो बिसोरो मोनसे ट्रेप बानायबावदों बै ट्रेपआनो जाहैबाय जोंनि जाथिनिनो मानसि लानानै जोंनि जाथिनि मानसिखौनो आखायाव लानानै बिसोरो रायलाय होग्रोयो बा बेनो आंनि आब'दै आङो बायजोआव थायो आङो बर' रोङा जोंहा आब'दो एसे रायलायबानो जाबाय बेफोरबायदियाव सिख्लायाबो एसे कनफिउज जाबाय औ नंमारगौ दे बे बाहेरायाव थायो साख्रि मावो बेफोरबायदि उन्दैनिफ्रायनो बाहेरायाव थानाय बर' रोङा बेनिफ्राय बिब'आथ' बर'आनो माथो आंदो रायलायदो बेफोरबायदि जायो बैफोर मानसिखौसो जोङो दा हमनानै दिहुननांगोन बेफोर मानसिखौ एसे दिहुनगोन होननानै जिहेतु नामा अनजिमा बसुमतारी होननानै ओंखारबाय अनजिमा बसुमतारीखौ थाबैनो हमनाय जागोन होननानै बुंदों